दिंग्रायदिं सिनारखे नुरखे खालामनानैब्लाबो नागारा आं नोंजों जुलि जागोन जोख्रेब जोखाब बोसोर बोसोर खालामनानैब्लाबो नागारा आं नोंखौ लायखाथारगोन 아들야. 아들 너가는 잠비 애도 자네 마법 문제 소문도 링드브라. 마시면 애도 자이시. 구멍. rồi đang ăn răng mở răng bị cũng với hôn đàn sức mơn được lại ư ăn đừng nó phụ ra tan phải ông bà số đó bà này ra đấy gần 그야 맞겠네. phụ ra 소이티 뛰지 나리 웅당 아래는 키시 구름 잡아오라더 마 바세울러 phụ ra bà này na ư đâu फिसाला गिदिरथारानिबो 택잠비 फिसाला देरसिनानै थालियाव थांना थैबाय दाथ' रुमबांल'सैसो बेबोथ' माब्लाबा सानसे मालायनि न'आव बारखागोन आं मादैखौ गियो दानो हासिबजों बुज्रावथारगोन बियो 택잠비 액션 नोंबो गियाव ओइ फंबाय खबर दाखलि दा खोन्था नोंनो मा जानो मा लोंनो होजोबथारगोन आं होमब्ला मा माबा जात्रा गानफोरसो जालायसिलायगोन नामा ए बर' समाजनि मेलाव मेथाइ खननांगौलै आं दालाय दाखालि नोंनो 10,000 रां होखायाखैमोन होमबा सिख्लाफोरबो दं नामा खनग्राफ्रालाय हा सिख्लाफोर थानायालाय माथो अरजालायखो नोंहालाय मा बिसास दंसि खिंगुर गोनांफोरजोंलाय नोम्बाजों रायब्लाबो आंखौ सनमान होनानैसो रायोलै दा नुवाखै दा खोनायाखै नों दाउला बुङाबालानो खुंगुर गोनां होनना बुंनायखौ ए खिंगुर होननाया दाउला होननायसो जायो दाउलायाव थांदों सनमान होनानै खिंगुर गोनांसो बुंदों होमब्ला सफैजोब्बाय ना सफैबाय आदा दे बिसि गोबावसै आदाया ओइ नों दा दहायनो दंफैखायो बिदिब्लाथाय मेवहांखायो आंनिया थ'दो गोख्रै जारमोन दे बिदानावमोन जिराय दे जागोन आदा औ दे आदा दे फंबाय होखायदो आच्छा बिनावफोर बे आं लिरना हरनाय गाना गोसोआव दंना एसे गोसोआव दङ नों बोग्रोदोब्रा अस्टारा बोग्रोनांगौना 1 2 3 गो खौसेजा जों बयबो बर' फिसाफोर हारिनि जेंनाखौ बोस्रांनो गेरेमसा हादोर दाबुंनो नोंबो फै बयबो फै दावगाबो ओइ रिसुमै माखौ गोसो होदों नाय हा माखौ गोसो होदों नों खन मोजाङै खन ओइ खिंगुर गोनां लाजिया नोङो सिख्लाफोरनि खावलायाव दांनो मोजांबासो मोजांहाय आंजों
마 다음이 말랑 길이 좀 캡자는 기든 나 망설라이 마시리 다그 잠비 나와는 서르 왜안 고라이든 라버 손만은 안 쓰라이든 내가 블라 왜안 거킨 거르거나 뭉갈라스는 나올라서 뭉거면 네네네네 정년이 헛가이 빌린 지리 흠블라. 아이 너희 하치가 원래 막걸리 커브라다. 나 미라그 뒤풀서 동네는 신노하오. Dinay doontonsi nama ada. 마허기 되는 줄라 가우카돈디 마세동 배는 온다고 캡카는 라브요 아르팅사형 가르프요 섬섬 배프바디노 푸드럽 카운타를 배다우 카마스야 네네 정야를 잡힌래 자 마허기 되는 줄라 앙나우 다우비 마랑키니 마세도 만에 그런자 앙니는 비드야 내가 날라이 아르시노 도시고요 아르바그랑 매일 앙키니 다우비 마야는 앙니 너 코르니 터시로타 카프레 가세 그거 스파이 좀 바이 흠블라. Kau layau belerang, pontong ngau kepang, medemau busrawang, kau ni macam mentar nuam manusia. 흠블라. 아이 비디 능수 발레 빠져이. Ay, siang, nunggu kau mak. Sekarang macam lu hajap-hajap. Tangsi ada, jengha. Tade ada जों थांसै. 어야라. 아버 캡작은 슬라이. 어리마 다우비만이 캡나 그 사탈. 아버 당실라이. 타달라이 능하. 에이 찰리 너가 거기에라 뭐 그만 해봐 당나다 만치니 시간 에이 너 카와드를 나가더라 너기 미국 아내 아버지 그거 개타로 그만래. 아니 10호볼 라인이 능수 탕들드 탕탕탕탕 탕탕. 너희 찰리라 찰리 더이는 너 카프는 그냥 꺼져려 속지 달랑 사람 너 나가라 나가라 아센데 빠이 살이 더이는 Bumadeng. 마트바지야. 너로 타라네 미쿵스랑 나이래. Nungmargo. 어이 능구 능아 토드. 터. Tuh. 아니 그들은 하나 따당 네 너코 나가라 나가라 너 총들이 나가라 너 총들이 카프리 답니다 네 너네 비굴 가운데야 당의 꿈을 Masa ada ngapa? Hah? Akan domila sadeng. 나tok kalam dengai natok Ma, nato. oh ai natok Oh, ai. Numpani na thok. Apa apa nato kalam nereng lego? Ba?
예? 슬레블레. 나서 본다서. 왔지래? 다산디 모나모나요. 노란에 무서워 거네 자가신도. 너도 나 그만 있네. 살라고 왜냐고? 봐. 예쁘지 않니? 나선디 예쁘지? 소리래 소리. 예쁘지 않니? 소리 예쁘지 않니? 너도 너도. Als Heinisch Komfu, muss mich hier was? 어이 잘났어. 에이! 실력실래! 내 비하고 시냐 그냥 싫어? Ja, oh hier. 증만 신고 했어! 증만 신고 했어! 몸이 있는 실래! 노들구린래. 정 노드라구리니. 노드라구리니! 노드라구리 뭐 맛을 만들 있을걸! 정 군우만에 정 비에칼 소매차고 서울 팔았네. 산자 사는 정도 하나 다 해두면. 우나우 정 아사 칼람나이. 샤저코 플롯 빌라이 호르바이. 정부라가 정 플롯 레야세. 하이, 농사 수티브. 안고시 삽지 무장물이 시클래. 의뢰시 봉등미 수티브. 헤이, 라라라. 다름 아니 보러라와 분해동아. 그저와 뭐포? 가요 박. 그저니 뭐포고 박 칼람나야. 뭐포와 바순나네. 뭐? 칼갈랑 뭐이? 능골레 바르고바. 능서랑정 디니니 팔려 그자. 응. 이 가르 소모 삭광 소마단 칼나건. 하르마니 양 베라마 근데 섭스마 산바타이면. 부셔자바이. 인정라나 우리 산나무 피바이. 아르베 콜라나네 고토고타 강남구와 부 솜자바이. 너 시장절로 타파네 파이. 작은 작은. 만시야 지금 오늘 원래는 이거 지코는 풍등비야. 더 알마 또 콜라고도 타고 그래. 야. 까치. Hey, kena kena sera, lama hukara, nak tahu nak kai. 어이, 능설, 지금 타바네 혼자 와카이. Ma, angku sini kai, ang, Bilipang High School ni, gedan headmaster. Nengsa angku sini kai. Hey, 오, 고단 헤드마스터. 앙베 이스쿨니 고잠신 스튜던트. 지바 잡아야 미치 펠잖아요. 오, 명라바 그란네 마스터라. 누구나마. roro. 안고 살아. 능신 바디 마사르라네. 신이 타커 보내네요. 오코릉이니 무시 무나네. 가르등. 농압라네 입에 판타야. 능신이 왜 그릉신 자신 거면네. ang nalai ang na ang jebla ba takım mele sala gudan master sumai jubulungi lengi 산치 칼리 ang 차우과리 아치나이 시에라고 타나는 나이 베타위 비어 이 컴라나 부사로 무나무 나타이 베딘 칼리나 함나이 부사 무나무 시에라고 타나는 우나우 그 볼레베 시프라 비어 호하야 호밥 하베 브라우노 락 가정 너분 같은 락 뭐야나 부사법 삽신 mellecer 진이네 감내시가 마사라 비디 버는데 흔나네 당당 그 버실 비하고 악말에 부자능이 라고 타볼래고 악나 그런티 샤 능바디 가번 좀 그래는 난처 허시게나 우항자 법라 뭐 그렇게 저 응암라 뭐는 그 엄청 자고 뭐 나이트, 음라. 사프라마 마시나 마바리 자리면 타요. Roro. Ang hasun kade, ro. Ah, pibo mo sebab yo. Tang. Ayah. Samba kau bilang. Tang. Hey. Ang hasun kade, tang apa? Hey. Apa sebab yo? Hey. Samba tang hey. Ang hasun. 아플. hui, 뭐라?
आया हो आंनि साइकेलखौ सोर लांखो थिग बिसोरसो लांबाय नामा र' ओइबोथ' गैया हा र' बिसोरखौ चेक खालामना बिसोरनो लांथारबाय जानांगौ र' बेवाइफोर मा जौ लाबो आधा बथल लाबोथारदो जिरायथ' जिरायलायला लाबोदोल' न' दे गिलास थिलास नांलायला नै बेवाइफोर बथला हट नै राङाबो टेनसन दं बेवाइफोर टेनसन दं बबेनि लाल सारु जाखोलाय बिलाय बेखौ मा नायखांनो रोङो नायजाथारनां सोर जाखो नों आं दिनै सादुब्लाबो गिया दै मोजांब्लासो मोजां बे जायगाया आंनिसो ओंखाम जाग्राना रुटि जाग्रालै नोंनो मा नांगौ बेखौ बुंदोल' नों मोजां सादुब्ला आंनि आखाइखौ नाय आंनि साननाया जाफुङोना जाफुङा लाबोनायसै आखाया नायनि आं आं मादैखौ गियो दानो हासिबजों बुज्रावथारगोन बियो नों जेखौ सानदों बेनो जासिगोन हामथारबाय सादु बाबा फोथायथारबाय सादु बाबा नों माब्लाबा जोंनाव थांनांगोन दे ना खांख्राइ बेदरजों नोंखौ ब्रां ब्रां जाहरगोन बाबा आं सोर बाबा बेबाराव मोनमारथारसिगोन आं बेनोगोनलै थान्दै नङा बेनो जाथारनांगौ बै थौ सान्दै मा सिथासो खाबायखोब्रा फै फाग्ला जिरायफै रावबो गैया जाबायलै सिथला सिबग्राबो ओंखाम संनायबाबो गावनो थोरसि सुनायबाबो नैबेनो सिथला सिबनायबाबो आंनो रावखौबो एप्लाइ खालामाखै जिराय खालामालै आंसो भेकेन्सि दं होननानै खालामदोंमोन जाय बादिखौ खालामो माथो बेबो भेकेन्सि मोनखाजोबनायसो मोनगोन बबावबा नों नागिरनानै बे जुगाव सिख्ला मोजां मालाय लाइसेन्स गोना गोजायानो होमबा जोंहा रांख्रेबजोबनानै थैनांगौ जाहैबाय नंगौबोलै आजिखालि मेरला सिख्लाफ्रा हाथाय बाजाराव थांब्ला ज्राव नुजायो जेब्ला हाबा लानो होननानै नागिरो होमब्ला बबाव एसेजोबो हिनजाव सिख्लाजों बहल गोरलैजों रुजु जायोलै
सिख्ला बैसो जानायजों बहर रानायजों रुजुजायो थारमाने बहल फिथाइ गोरलैया जाखांफुनाय सिख्ला आरोखि बे समाव बिलाइया खोबथे खोबथे लायो नायदावब्लाबो बारा नुसना जेब्लाना बहल फिथाइया रायो अब्लाना रिदिं रिदां नुलाबायसो खाफालबो थायगोनलै माथो सानै साथाम मालायफ्रा खारसन जायोब्रा जोंफोरनि खाफालफ्रा माब्रै जाखोब्रा दार मासनि खाफालखौ बालाजोंसो जालायसे फुनानै लानांसिगोनलै जारेद फुनायजोंल' जायालै खाफालनि रोदा नुजालायनाय फुनांगौ नै दानि आंनिखौ खोनासं दालाय मानसिफोरनाव मबाइल रं नाम्बार जाफेरा होमबा बे घटनाया आंनाव जादों देदो खिथादो नोंसोर खोनासं बिदिब्ला माने ओरैबायदि जादों सानसेखालि रं नाम्बारा आंनाव फैबाय नाम्बार मोनथियाबाबो हमबाय आं हेल' होननाय लोगो लोगो गोदै रावजों बुंहरबाय बियो सोर जाखो नों होनना बुंहरबाय सालिया मिथियाबा आंनि मबाइल नाम्बारखौ बोरै मोनखो बियो रागाया थिखिनाव दावखोबाय आंना फाग्लाया सिख्लाफोरजों बिदि गरम रायलायना माबोरै जानांगौ नङालै उनाव बेसेबांबा गोदै रावसो रायलायग्रा जाबाय आं हायार सेकेन्डारि पास जोंहा न'खराव जोबोद गरिब आदाया आंखौ हाबा लाथारनांगोन नङाबा आं फास जानानै थैगोन बायदिसिनासो बुंहरग्रा जाबाय सेंग्रा होनाय लोगो लोगो दाना साफ्राबो फन हरग्रासो जाबाय दाना रावफ्रा जोबोद गोदै दाना लास्टआव आंनावबो नांबाय साला बोसोरसे मबाइल बिलखौ सै हरग्रा जाबाय थेवबो खनसेबो नुलायथाराखै ओहोलै सानसेखालि बियो नायलायनो होननानै एड्रेस हरबाय एड्रेस मोननाय लोगो लोगो आंबो गारि लानानै ब्लड हेल' अबेसिम मोनखो नै आं थाइजौगुरि मोनफैबाय फैदो एसे थाब फैदो ना आं बिफां सायाव नेगासिनो दङ ए दे थांगौ नै थाथ' सफैबाय दे थादोलै आब' आयौ मा जाखो मानो थांनो नागिरखो र' ना दसे थाथ' थांनो ना र' थांनो ना र' होनबाय दसे थाथ' थाथ' र' ना दसे थाथ' मानो थांनो नागिरखो रं नाम्बारजों बेबादिनो गथा जाखांबायलै आं फाग्लानो